खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां जोंनि बर' हारिनि आदै-मादै आदा-बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आं लोगोफोर for the first time आसाम एसेम्बलिया क'क्राझाराव दिनै जाबाय आरो मोजाङैबो जाना थांबाय। दा जोंनि मा होनदों बड'लेण्डनि थाखाय बे हिस्टरिक मुभमेन्ट, बिटिआर नि थाखाय बे हिस्टरिक मुभमेन्ट। दिनै बे मा होनदों हाबाफारिया मानगोनां भारत सरकारनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि नाजानायजों जोंनि बर' हारिनि बड'लेण्डनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांनि आरो बिथांमोननि सरकारनि आरो लोगोसे आबसुनि गासैबो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि नाजानायजों दिनै बे थांखिया बा बे दिनैनि हाबाफारिया जाफुंसारनो हादों। बिनिखायनो जोंनि बर' हारिनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बर' हारिनि रायजो राजाफ्रा अननाय आरो सिबिनाय मान बावहरनाय थायो फार्स्ट अफ अल आरो गोजोननाय थाबाय। दिनै जों मोनसे एसेम्बलि हाबाफारिखौ जुदि जों खुंफुंनो हादोंब्ला गाबोन समनिया जों स्टेट जायोब्ला जोंबो बेखौ खुंफुंनो हागोन। बे मोनसे मा होनदों मोनसे जों बेखौ एक्सपिरियेन्सखौ मोनबाय आरो जे गाबोन समनिया जुदि बड'लेण्डआ स्टेट जायोब्ला अब्ला बड'लेण्डआ गावनो हारसिङै एसेम्बलिखौ खुंनो हानाय मा होनदों केपासिटि बेखौ जों नुनो मोनबाय आरो मानो होनबा जानानै थांबाय नालाय। दानि बाथ्राया जाहैबाय मानगोनां लरेन्स इस्लारि सार बिथांखौ जों बाख्नायनांगोन। बिथाङा गावनि बिबुंथिनि दारै फार्स्टआव बर' रावजों जागायजेनबाय, नाथाय माखासे ट्रेन्सलेटर खालामग्रा गैयिनि थाखाय असमिया रावजों बुंफिननो गोनां जाबाय। दा बिनि गेजेराव बर' हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय जि मोजां जौगासारनि थाखाय माखासे बाथ्रा बुंबाय, बिथांखौ गोसो गोरबोजों गोजोननाय जासियो आरो माखासे हिस्टरि बाथ्राखौ जे ट्राइबेल एरिया प्रटेक्शना बोरै जाबोदों आरो ट्राइबेल एरियाखौ बोरैहाय जों मोजांसिन खालामलांनो हायो आरो ट्राइबेल एरिया मानि थाखाय इम्परटेन्ट बे बाथ्राखौ रायज्लायदों आरो 6 सिडुल एरियाखौ सोर सोरजिदों, सोर बोरैहाय बेखौहाय क्रिएट खालामदोंमोन, बेवहाय माखासे बाथ्रा सावरायनायखौ नुनो मोनदों। बेवहाय जों मोनथिनो मोनदों बे सावरायनायनि गेजेरजों डक्टर बि आर आम्बेडकार सार बिथाङा बै समावहाय इन्डियान कनस्टिटिउसनखौ सोरजिनायावहाय बिथाङा बिहोमा दङ। लोगोसे आसामनि फार्स्ट प्राइम मिनिस्टारसो होनना बुङो दै, नाथाय चिफ मिनिस्टारबो होनो प्राइम मिनिस्टारबो बुङो। बै समाव चिफ मिनिस्टार गैयामोननो। स' भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै बिथांखौ प्राइम मिनिस्टारबो बुङो बा चिफ मिनिस्टारबो बुङो जाहैदों। माने बै समाव चिफ मिनिस्टार गैयामोन, दा बेवहाय मा होनदों प्राइम मिनिस्टार आरो दा चिफ मिनिस्टार जाबाय। स' बेबायदि मोननै वार्डखौ इउज खालामो जाहैदों। आंनो सासे लिरगिरि बिथाङा फोरमायदोंमोन बे बाथ्राखौ। दा बे बाथ्राखौ आं मोनथिमोनदों, बेनिखायनो आं नोंथां मोनथिया बेखौ एक्सप्लेन खालामना खोन्थादों। स' बिथांनि नाजानायाव आरो डक्टर बि आर आम्बेडकार सारनि बिथांनि नाजानायाव फादार अफ ल' होनना बुङो इन्डियान कनस्टिटिउसनाव बिथांखौ बेखौ अनार होनाय जायो। स' बिथांमोननि नाजानायाव बे जादों होननानै जों बे बाथ्राखौ मोनथिनो मोनबाय। दानिया फैनानै उकुल गगৈ सार बिथां MLA उकुल गगৈ बिथांखौ जों बाख्नायनांगोन बर' हारिनि जानानै आरो बर' हारि बेवहाय खुनु पलिटिक्सनि बाथ्रा बुङालासिनो बिथांनि जि बाथ्रा जि नाजानाय बिथाङा जे थाबैनो बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्टना 100% जाजोबनांगौ होननानै बिथाङा बर' नङाब्लाबो बर' हारिनि थाखाय बे बाथ्रा बुंनायनि थाखाय जों बेखौ इगनर खालामालासिनो जों बेखौ बाख्नायनांगोन आरो बिनि गेजेराव जों बेखौ गोजोननाय जासिनांगोन। स' बिनिखायनो थेंक इउ हनारेबल MLA जोंहा उकिल गगৈ सार, नोंथांखौ गोसो गोरबोजों आं बर' हारिनि जानानै गोजोननाय जासियो। दानिया फैदोलाय जोंहा बेवहाय हिमन्त बिश्व शर्मा सार आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बिथांनि सायावहाय काउन्टार होदों माखासे बाथ्रा जे थाबैनो बे जाफुंजोबगोन होनना बुंदों, नङा होमबा? थाबैनो जाफुंजोबगोन होनना बुंदों आरो लोगोसे 400 crore बेवहाय मा होनदों होगोनदों बड'लेण्डआव आरोबाव बे बाथ्राखौ आरो बे 400 crore लकेल MLA दुर्गा दास बर' सार आरो लोगोसे माने बिटिआरनि आरोना ओमफ्राय बिनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' सार बिथांमोन सानैखौ बबेयाव बाहायनो, बबे मोनसे लामायाव बबेथिंजाय बाहायनो बेखौ डिभिजन खालामनानै बेखौ मोजां मा होनदों राननानै बेखौ खामानिखौ मावनो थाखाय थिनदों जाहैदों। बे बाथ्राखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा बुंदों। आरो लोगोसे जों फुङाव मोनथिनाय मथेब्ला मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा ओरै मा होनदों बिष्णुरिनिफ्राय लानानै
ओरै सरलपाराथिं थांनाय लामाखौ 27 crore गेजेराव मा होनदों बानायनानै होगोन बे बाथ्राखौ खोथा होदों मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन। दानियाबा मोनसे बाथ्राखौ आं बाखनायबावनांगोन बेखौ आं बुंनो बावदों बेनो जाबाय अखिल गगৈ सार बिथांनि जि बुंनाय बाथ्रा 125 एमेन्डमेन्ट जायखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सार बिथांजों लोगोसे तुलिराम बिथांजों लोगो नांनानै माखासे काउन्सिल बिथांमोनहा लोगो नांनानै ट्राइबेल एरियानि जे जाय मा होनदों सरकार दैदेनगासिनो दं बिथांमोना लोगो नांनानै डाइरेक्ट फान्डिं 125 एमेन्डमेन्ट दारै मोनगोन नामा बेखौहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों दावहा नांबाय थादों आरो रिक्वेस्ट खालामबाय थादों प्रस्ताब खालामबाय थादों प्रपज होबाय थादों। स' बेखौहाय थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बेखौ थाबैनो ग्रान्टेड खालामनो थाखाय बिथाङा खावलायदों। लोगोसे अट'नमास स्टेट विथिन द स्टेट अट'नमास स्टेट विथिन द स्टेट स्टेटनि सिङावनो आरो स्टेट बे अट'नमास स्टेट नंदों 244 एनि दारै बेखौ खालामनो थाखाय बिथाङा खावलायदों। स' बे जोंनि थाखाय गोबां मोजां बाथ्रा बेनिफ्राय जों बेखौ उनावहाय जोङो एपार्ट अफ दा जों बेखौ मा होनदों आवगायलांबावनो हागोन आरो जे स्टेट एक्सट्रायै नाथाय 244 ए जे अट'नमास स्टेट विथिन द स्टेट विथिन द आसाम बेखौ जोङो जुदि सोरजिहोनो हायोब्ला जोंहा काउन्सिल मिनिस्टार थागोन जा मा होनदों एमएलए थागोन स' बेबायदि जोंहा मोनसे मा होनदों गोहो मोनगोन। स' गोबां मोजां बाथ्रा बे बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे बिनि थाखाय आं गोजोननाय थायो मानगोनां अखिल गगৈ सार बिथांनिसिम आरो मोजाङै हाबाफारिया जाना थांबाय आरो थाबैनो जौगासारनाय आरो बिनिफ्राय बांसिन मा होनदों जानो थांबावगासिनो दङ। दा बाथ्राया जाहैबाय दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ जों नोजोर होबावनांगोन जिहेथु दिनै ट्रेन्सलेटर मोनसे मा होनदों गैयिनि थाखाय ट्रेन्सलेट खालामग्रा बे मा होनदों फेसिलिटिस गैयिनि थाखाय जि दिनै बर' रावखौ बारा बाहायनो हायाखै स' एबार नेक्स्ट टाइमाव बेखौ आपग्रेड खालामनानै होयोब्ला गोबां मोजांसिन जाबावगोन बेखौ जोङो मिजिंथियो। एनिवे गोबां मोजाङैनो थांबाय थाबैनो गामि सोसननायाबो कमप्लिट जागोन होनना बुंदों आरो जागासिनो दं होनना बुंदों मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांनि बुंनाय बायदिब्ला बिथाङा इनडाइरेक्टलि बड'लेण्डनिफ्राय गामिखौ बोखावनाय नङा बा मा होनदों दानख'नाय नङा नाथाय सोसनगोनसो बे बाथ्राखौ जोङो बेवहाय नुहुरनो हायो। दा नायनोसै जोङो फैगौ समावहाय माबेसिम रिजाल्ट जों बेखौ मोनथिनो मोनो। दा दिनैनि जि रिजाल्ट बेखौथ' जों मोजाङैनो मोजां मोनथिनो मोनबाय आरो मोजाङै मोजां माखासे बाथ्राखौ खोनानो मोनबाय। दा आं दिनै जि मा होनदों माखासे खोनासंदोंमोन बे माखासे बाथ्रा खोनासंनायनिफ्राय आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरो लोगोसे माखासे जुदि थालांदोंब्ला आं बिनि थाखाय निमाहा बिनाय थायो। स' थेंक इउ स' माच गाइस दिनैनि मा होनदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सिङाव थानाय जे बड'लेण्डनि हेडक्वार्टार बेवहाय बिखायाव फैनानै जे आसामनि एसेम्ब्लिया जे जाफैबाय मोजाङै मोजां बिनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो बेखौनो जों फोरमान मोनबाय जे जों दाबायदि समाव माब्लाबा जों स्टेट जाबायबायोब्ला बड'लेण्डआ अब्ला हारसिङैनो मा होनदों लेजिस्लेटिभखौ मोजाङै मा होनदों आसाम बायदि एसेम्ब्लि गिदिर बे फेसिलिटिसखौ जोङो खालामनो हागोन बेनि एक्सपिरियेन्सखौ मोनबाय। थेंक इउ स' माच।